Tay mau kan ya. Oमफ्राय दा माने गेटनिया बाखिदोंमोन नालाय दा गेटआवहाय बेखौ पेन होगासिनो आरोना जों माने ओरैनो थास्लायस्लाय माने बेफोरखौ मावो आरोना टाइम पास मानो होनोबा खामानि जोब्बाय नालाय बे 5टा 6टायाव ओरैनो थानो बानानै बेफोरखौहाय मावो आरोना मानो ओरैनो थानो बिनिखायनो माने आंना बाराया टाइम पास थाव अदला खुबाय आरो लेखा ना बायदि मावबाय थायो बिथांमोना गोलोमनायावनो सालाय गलायलायनाय बिथांमोना माने मावनो रोङाबा बिसोरबा एखेबारे सोंहरबाय थायो आरो बायरानि सैमाफोरखौ डिउटि खालामबाय थायो सासेथ' ओरै दङ मेनलिलिनो आं खाला सुन्दरि सासेथ' नै उन्दुलांबावबाय सिखारबाय गोरोमबाबो उन्दुखायो बेहा Ini masuk ya? Good color. Kita marang kau ingat kan? Itu gue dan baik. Udah nggak sih sih ya kan? Mas, Sona, aku naik deh. Ini like nanti kalian like.